बुख्रुब जिख्रुब बिसोरखौ आउट खालामनांगौ बेदर गोसोमफोरखौ बे जायगानिफ्राय नांगौबा आर्मि निरापत्ता BSF TSF बाहायफैजोबनांगौ बिसोरखौ दोननो नाङा बे जायगायाव दोनदावनो नांला आं रोनिकाटा रेन्जनि माबाजों डिपुटि रेन्जारजों सावरायहरदों जे बिथांखौ आं बुंदों मा खहा जाखो बिथाङा बुंदों गैलालै बा फंबाय बा सार गासिबो गारिखौ एक्सपेन्सिभ गारि गासिबो अफिस टफिसखौ सावलाजोब्बाय बुख्रुबलाजोब्बाय ब्लाव ब्लाव खामजोब्बाय बे बाथ्राखौ बुंदों दिनै बेसेबां दुखु गोनांनि बाथ्रा जोंनि ट्राइबेल ब्लक बेल एरियायावनो मोनसे जोंहा मोनसे पावार शक्ति सालायनो हानाय केपासिटि गोनाङावनो दिनै बेबायदि दिनै मा जाखो जाथाया जोंना बेसेबां गाज्रि जानानै थांदों दिनै बर' रायजो राजाफ्रा बुजिनांगौमोन ओंखायनो आं बुंदों PGR BGRनि जेब्ला बाथ्रा बुंदों आंखौ मिनिदोंसो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दे क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव दिनै टाउन सहराव गासिबो प्रसार खालामदोंमोन बे फाग्ला बे मोनसे राजनितिनि धौ जायो नामाब्रा बे माबा PGR BGR मा खालामफेरनो हा मा PGR BGR बाथ्रा बेफोरबायदि खोथाखौ अनेक किसु बुंबावनोसो ओंखायनो आङो बैफोरबायदि मेन्टेलिटि खर' गेसाव जाय माखासे UPL BPF सापर्टार बिथांमोनखौ आं बुंनो सानदों गासिबो नङा माखासे खर' गेसाव बे गाज्रि स्टेटमेन्ट होग्राफोरखौ बिथांमोना खाना नामा दिनै चिराङाव मा जानो थांदों बे खोथाखौसो आं सोंगोन बिथांमोनखौसो आं सोंगोन दिनै आंनि भबिष्यतबाणी बाथ्रा होनाया जादोंना जायाखै बिथांमोना मानो थैनानै थाखो मानो थाखाय दा फंसेबो आवाज जायाखै बे खेत्रआवलाय दिनै बहा थैनानै थाखो आब' शिवलियाबो दिनै बहा थैनानै थाखो आदा लरेन्सआबो बे बाथ्राखौसो आं बुंनो सानदों मानो थाखाय बिथांमोना दिनै फंसेबो दाबो स्टेटमेन्ट होयाखै फेसबुक मिडियायाव फैनानैलाय गतिके बेनो रायजो राजाफोरा हा सोरबा बिथांमोनखौ आं बांद्राय बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु आं नैबे खोथाखौसो बुंगोन दुखु गोनां जाथाया दिनै जाबाय चिरांनि खोथाखौ आं बारे बुंदों लेंसंनि बाथ्राखौ खिन्थु रायजो राजाफ्रा आंखौ गुरुत्त होआखै भबिष्यतबाणी होखादोंमोन आङो दिनै आं मोनसे बाथ्रा बुङोलै दिनै दावराव जाबाय दावराव जानाय लोगो लोगो सोरबा थांगौथोंलाय दंबाथ' 4टा 5टायाव बे लामाजों गावथार जायोना जाया बुथार जायोना बुथार जाया हाथार जायोना हाथार जाया मार्डार जायोना जाया बे खोथाखौ आं बुंगोन होमबा जोङो जोंनि ट्राइबेल ब्लक बेल एरिया 6 सिडुल ओनसोलावनो जोंहा फ्रिडम होननाय बुस्थुआनो जोंनाव गैयाब्ला जों बोरै थांनानै थानो हानो बे बाथ्राखौसो आं बुंदों ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्राबो बांद्राय मूर्ख जानो नाङा जे खालि UPL BPF होनबानो बारसोमनानै थानाय बेखौनो बिनिफ्राय देरसिन मोनसे लिडार गैला बे बाथ्राखौ दिनै साननानै खिथु खालामनानै जों बायदि साफा सानै बासिख'नाय बायदि मोजां सोरबाफोर यंस्टारफ्रा फैनानै भबिष्यत साननो गोरों एसे एनै बेफोरबायदि मानसिखौ हेफाजाब होनांगौ खिन्थु बेबायदियाव जोंनि जाथि माहारि माखासे जनगणफ्रा थिग नङा जोंनि रायजो राजाफ्रा दा मा जादों चिरांनि खेत्रआव आं बारे बुंदों PGR BGR प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ फरेस्ट ग्रेजिं रिजार्भ बाथ्राखौ खिन्थु बिथांमोना गुरुत्तहीन खालामदों दिनै मा जाखो दिनै अस्तित्वहीन बेसेबां दुखु गोनां बाथ्रा जोंनि 6 सिडुल एरियायावनो दिनै बेदर गोसोमा जोंखौ नाख्रेबबोजोब्बाय आं बुंदों लेंसंनिफ्राय नाख्रेबबाय गसाइगावआव नाख्रेबबोजोबना जोंनि परबजरा चिपकियावबो नाख्रेबबोजोब्बाय हो अस्तित्वहीन जानानै थांबाय दिनै बहा गोमानानै थाखो माखासे जोंनि नेताफ्रा मानो फंसे बाथ्रा बुङाखै बेयाव राजनिति बाथ्रा फैया दिनै चिरांनि खेत्रआव बेसेबां दुखु गोनां बाथ्रा जों जानो थांनाय नुबाय सिलायबो सिन्थाय सेनो हानाय बिसोर सक्ति मोनबाय जोंनि गेजेराव आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावग्राफ्राथ' गासिबो बर'नि फिसाजोब 90% आं मिथिनाय मथेब्ला हो दिनै बिथांमोन खर' बुखावदों सोरखौबा माबाजों बाथामजों बुदों खोनानाय मथेबा सिलायखौ सिख'ना लांदों मिथिबाय रायजो राजाफोर होनबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु गोनां बाथ्रा नोंनि BTCनि हा थामोनथा जेराव थांनानै थानांगौ बिसि फिसा सान्थि रायजानांगौ बे जायगायावनो जोङो गावनि सक्तिखौनो देखायनो हाला होनबा थैजोबनायानो साबसिनसै जोङो नोंखाय बेखौ सामायनो मोनसे BTC बायदियाव जोंहा जुदि सान्थि गैयाब्ला दिनै गुबुन जाथिया गासिबो हाबै हाबसनबाजोब्बाय लेंसं टेंसं गासिबो हाबजोब्बाय गासिबो ओरै परबजरा हाबजोब्बाय ओरै गासिबो PGR BGR हाखौ दखल खालामजोब्बाय ट्राइबेल ब्लक बेल एरियानि अस्तित्वहीना जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ दा रायजो राजाफ्राबो एसे बुजिदो आं बारे बे बाथ्राखौ जेला बुंदों खिन्थु माखासे खर' गेसावफ्रा आंखौ जावनायसो आराम्भ खालामदों फेसबुक मिडिया टुइटाराव स्टेटमेन्ट होनायाव सोरबा मोजां मानसि बुजिनायफ्रा जेबो बुङाखै खिन्थु दिनै आं बुंनायफोर भबिष्यतबाणी होनाय बुस्थुआनो दिनै जाबाय होनबा रायजो राजाफ्रा साननानै नाय बे बाथ्राया सैथो नंगौना नङा गतिके बेनो टाइम थासेयावनो जुदि जों दासिमबो क्लिन चिट खालामनानै रोङाबा खिन्थु जोबनायनि लामायाव फैबाय आं बाथ्राखौ दिनै बुङो ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं मोनसेल' खोथा बुङो स्ट्रं डिसिसन ला जोंहा ट्राइबेल ब्लक बेल एरिया हा जोंहा मोन्थाय दङ आरो लोगोसे जोंहा PGR BGR जोंनि आखायाव जोब 6 सिडुल ओनसोल बेयो जाहैबाय 6 सिडुल ओनसोलबाबो जोंहा मोनसे जोंनि थाखाय स्पेशल मोनसे माबा जोंहा बेयाव सक्ति पावार दङ अट'नमि पावारा जोंनाव दं गतिके बेनो बुख्रुब जिख्रुब बिसोरखौ आउट खालामनांगौ बेदर गोसोमफोरखौ बे जायगानिफ्राय नांगौबा आर्मि निरापत्ता BSF TSF बाहायफैजोबनांगौ बिसोरखौ दोननो नाङा बे जायगायाव दोनदावनो नांला रिक्स लानांगौ लिडारा ओंखायनो रिक्स लाग्रा लिडार सासे नांगौ होननाय बाथ्राखौ आं बुंदों आं नङाबो सोरबा जुदु मुदु नोंथांमोननिफ्राय सासे फैयो खिन्थु जोंनि माखासे UPL BPF नेताफ्रा सोरबा हाग्रामानो बुङा मानो बा आदा प्रमदारानो बुङा मानो बिथांमोना भटनि सात्त लबि गादि लबियाव रिक्स लाया बे बाथ्राखौ आं दिनै बुङो जुदि आंहाबो बेबायदि भटनि सात्त लबि मोनब्ला दिनै आङो PGR BGR बेदर गोसोम दारि गोलावनि हाखौ
दारि गोलावनि भटखौ आं मानो थाखाय नाङा बुंदों आंनाव गोहो दं सक्ति दं बर' जाथिखौ नायदों बिनि थाखायसो आं बुंदों सिदा खोथा बर' जाथिया भटखौ होयोबा देरहागोन बर' जाथिया होआबा जेनगोन होननानै आं इलेक्सन गेलेखानायसो एथ'बां लबिया जानानै राजनिति खालामाखै बेखौ आं बुंनो सानदों रायजो राजाखौ गतिके बेनो टाइम थासेयावनो जुदि जों सोलायनो रोङाब्ला खिन्थु नै गाबोन समफोरनो मोसौ मैसो बायदि दुद्रुदा बुथार जाबावगोन आफ्टार 15-20 इयार्सनि गेजेरावसो बुंदों आं हाथाय हरनानै दिनै बुंबाय आं हाथाय हरथेनानै थैनायनि लामायाव फैबाय बर' जाथिया जुदि दासिमबो जुदि बे अबस्था अस्तित्वहीन खालामनानै दंगासिनो दङब्ला दिनै मा जाखो जाथाया अफिस टफिस बुख्रुबजोब्बाय दोहो दोहो खामग्लिजोब्बाय ब्लाव ब्लाव खामजोब्बाय दिनै दुखु गोनां बाथ्रा जोंनि माखासे नेताफ्रा गार्डि लबि सार्थ लबिनि थाखाय सिरि जिरायनानै दङ मासियाव बिसिबां दुखु गोनां बाथ्रा बे खोथाखौ आं बुंनो सानदों ओंखायनो रायजो राजाफ्राबो साबधान जादोब्रा थाखा फैसा 500,000नि थाखाय दिनै UPL BPखौल' सापर्ट होनानै मा लाब जानो अस्तित्वहीन जालांबाय जायगा गासिबो बिथांमोनहा फंसे बाथ्रा बुङा भटनि सार्थ बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा होमबा रायजो राजाफ्रा मा सानदों बै खेत्रआव जेला आं इलेक्सनाव केम्पेइननि बाथ्रा बुंनानै पिजिआर बिजार फ्रिनि बाथ्रा खुनु लिडारा सासे बुङाखै बे खोथाखौ खिन्थु आं बुङै बुङै हख्राव हख्राव बुंबाय बायदों खिन्थु रायजो राजाफ्रा बेसेबां गनायदों गनाया रिजाल्टआवसो नुगोन बे बाथ्राखौ आं बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों साबधानै था रायजो राजाफोर